Kusukubai no jotono no kha kaham tei sobari siba yaporo tini sino pandava phaima da phuma bagai akta kise sin modisina pandasa lagi tini sini dua takazula bisini chairman no barangana sa tipon da berma tin da ya bapak do chairman kan tini pandasa sidai kutai pukuk semua angkormu rahotsau Jesu panasin kasar kasar sin khalai thai rasudi khalai thai chini solution kuno pure chini amani kopsun sukama jago chini kop thai kopun sin sukama jago chini jaga jami sin sukama jago sin सबका विकास हुने फाइमानी जागा को चीनी ओ जागा से जागा से साक चीनी सागलो तेरासिन मुकुल से थुनानी पर्यंत जों लामा मारो दुखा हानि बालिनि आं जत आं काइता खुदै बुकुक सब हाजार सानफा खनाय तवनारो रोगान बायदि बिखनाय तवनारो आं गयान मुचगु सिनि बबाग्रा दिप्रासन बांगै मुथाकलम मुथांगै कलांगानि बांगै आसु बेसाम तां तंगु खनसे जोंबो फाइबि लोगोरो लाइसिवानो तागासा दिप्रामथा सारा ओ ता 2023 को केबो सरकार फाइ मांगला दिप्रामथा सारा केबो फाइनाय जिनि दिप्रामथानो सरकार फाइनाय हानि बांगैनो जों जतनो खाबाद साखलायो जों नक सामों होया खलायो जों याकारो जिनि जबानो जों सक्सेस खालायनाय जिनि जबानो जों सक्सेस खालामना खांके जिनि बेबाब जिनि इंनाय जिनि तंथाय जिनि इंनाय जिनि जाथाय जिनि इंनाय जिनि मानथाय जिनि इंनाय आरो बांगैनो गोबाग्रा जोंनो जत थानसां दि वन लास्ट फाइट होनै सागै दंगो ओ वन लास्ट फाइट होनो जों बुजिलायगोन नांनाय तमानि बानि गोबाग्रा वन लास्ट फाइट हो हानि बांगैनो जों ते अन्य पार्टीनो जों सबलायो जों गांबांगि दितौनाय दाखु दुखु जत जोंनि बुसापुदिनो जों मा बुजाबलायनाय ओ बुजाबगानि थांथानि जाबाय आं सबसे आं नारगो आं बिश्वास नारगो जोंनि बुरैदों आं बिश्वास नारगो जोंनि बुसापुदिनो जोंनि दाखु दुखुनो जों बुजाबलायनि बुरै ओंखामनो खुंनारनाय बुरै हजागो जोंनि दाखु दुखु बुसापुदि गाबागानि बारा आमचाय दंनायनो जों बुजाबलायो जोंनि जबानो जों सक्सेस खायनायनि जबानो जों गोबाय खायनाय हिवान सुरु बुजाबगानि उंथरनो आरो दाखु दै बुकक सोनो आं गबो मुंनार जागो हानि बारि आं दै को गोबां सोलियो आरि साय दै बुकक फोरबो तिनि तिप्रामो थराफुंके तिमान काइसेरे बुसकांगे दै बोसोरजों मदु थानाय दङ आबंखा ग्रेटार त्रिपुरालेण्ड बा सेपारेट स्टेट जों तिनि बाङै उन्नयन विकास आबहावानि तिनि बुसकांगे दै फैयावै जों त्रिपुरालेण्ड सानै ग्रेटार त्रिपुरालेण्ड सानै सेपारेट सानै जों म तिप्रामो थाखालै मा दं जों नायनायखे साइमनो साल खलाब मारनै जों म हावो जिनि द भारत जिनि बुबाग्रारो बैसालगनि दङै थैथांमोनैया बुबाग्रारो थैथांमोनैया गलनो जिनि तिप्रासारा बिरमान नांखा बिरमान नांते महकेरो जों चिनरो गणतन्त्रनि हाबा जों भोट लायै संलाय फैलायो संलाय फैमानि जों नुखा जिनि कंग्रेसनो जों गभर्नर रहका तिप्रासारा भोट होइनो सीपीएम नो रहका जों लास्ट आईपीएफ टी बीजेपी नो जों रहका कांग्रेस नि आमलो जों नुखा जिनि बर' निको साजा गया उल्टा जिनि हार सजगमनि सीपीएम नि आमलो जों नुखा उन्नयन शांति सम्प्रीति नै बर' बुसकांगो मूल मंत्र तो वो जिनि बर' थगाय भोट तलाङै जिनि बर' बिरमान फ्लां कलांथांमनि लास्ट जों नुखा मा हेकनो विकास विश्वास सबका साथ सबका विकास नहीं जों फाइमानि नुनुखासों सीपीएम नि आमलो जों उन्नयन शांति सम्प्रीति होनै जे सालायो जोंनो थगाय कलांमनि तिप्रासारनि उन्नति दांखा शांति दांखा जों सम्प्रीति बर' बाखौ समानो थाङै जामानखा मायाब्ला हायबानो जों सीपीएम नो गोबां मा दङखा 10 বছর পুইলা চাকা बर' गभर्नमेन्ट फन फाके तिप्रा हावो आबो यागुलो कांग्रेस फाइबनि यागुलो जों 25 বছর जरा रखा अब हेके जों आसत 35 বছর सीपीएम नो जरा रमनि सिनि बर'नि मुंसा हानग्रा जों नुबिया उल्टा सिनि बर' जेबो बिरमानो कानो कालायो जों गभर्नमेन्ट बन्दर सारि जगामानि आमो जरा बुंखा सीपीएम नि आमलो तिनि वान सप्ताहसो महै जरा बोसोर सीपीएम नो जों दैसे लगेनाय दे सीपीएम नो ताबो पासरानि नाय दङ बर' मुगाजों
जों बुफांनो तानि खिबिर कांके म बुफां सामुं सुगनि आखै हाइपनो बरो बे दं पासा नाय वाइसबे थिया आबो हाजा हामनि आके जों बे दं पासा नाय मानो मा खागनाय हाय हिनि जों सिपिएम नो नर्माल या रो जों ता मुखा जों आईपीएफ टीबीजीपी नि फायुका आईपीएफ टिरो बाहायनो टिपासना म हेके थाबाय खान थांगा अ दंनो बाहायनो खालायकेना जतनो जों बाहायनो बुद दोखा आईपीएफ टिरो जों ता नि बागै बुद दो लाइथा 2018 इलेक्शनाव 7 स्टेट सालायै तो 7 स्टेट सानथों जों जतनो लायो टिब्रा सरक 7 स्टेट मानके सीपीएम निबो काहाम कांग्रेस निबो काहाम जतनो काहाम हायसि हाय हि जों रहलायकेना बले रहलायमोन या गता मंगा टिब्रालेन सारानि बागै जों रहमासे टिब्रा सातनो या फरिनाय गोबां मा सामनो फ्राय दङ थानसानि मारिवो लोगोनि देनाय जोंनो सामानि बागै जोंथिनिवो गोरोंलायनो दङ नट नट दुर टु दुर सातनो या फरलाय कस्ट खालायलायनाय सातुनो सातु हुया हादुनो हुयावै जोंथिनि हरो फायलायजा तैनरो बसकांगो जेस गबनो 2023 16 तारिखो जेस गबनो सिनि पुगरानो जेस गबनो काहाम के कप्लाय के सिनि बसकांनि सर्वाइवल एन्ड एक्जिस्टेंस नि बागै जोंनो सिनि लैंड माने बागै जोंनो महाराजा कसारि दङ लोगोरिदि और एमडीसी एमएलए सानेन बागै जोंनो और रिया महाराजा सिनि बसकांनि नेक्स्ट जनरेशन 13 लाख साइगम 14 लाख 13 लाख साइगम 14 लाख ओ सिनि जनरेशन नो मुथानन बागै से तिनिवो जोंरो लगिरनाय तिनिवो दल चला सिक्ला बेबाद जोंरो लगिरलाय दंलायो हाय फायदि तापुते बक्सो नमना कसारो सबका साथ सबका विकास अबलुनि पाइथाका जों लुका बिगत 25 बছর বিগত सिनि कांग्रेस साइथाका नेता पेयाबा हालिया किन्तु पार्टी का हमनो जोङो जरावो सिन दुगरा सिन बाले कलम देखिलायनाय लामा लामा गामि गामि नथायो बनि सबको डिकेट खाइनाय रांनो रां हिया बेमाबनो सेक्रिफाइस खाइनाय खिबिनाय फाइदि सिनि 1 लास्ट फाइट जों जरा रुइनाय सिनि बोसोरनि 2023 16 फेब्रुआरियाव जों बोबोइनाय जों कप्लाय नाय सिनि चाइतारे उनको मार्शल जों साक्सेस खाइनान बागै नरक जतनो नवा फाइदि ताकुता बक्सना को बजरो नरक पुरो बुसकांगो केनोबाय प्रलोभन खाइनाय मिनि रां ननरे फाइनाय मारिबो फाइनाय गोबांना अम हाइ प्रलोभन खाइनाय सिन बुसकांगो फाइमानो आवनो प्लीज अमका 1 लास्ट फाइट सिनि बागै सिन महाराजा जोंनो लगरिनो हारेगा तो हारेगा जीतेगा तो जीतेगा लेकिन 1 लास्ट फाइट अमनो सिनि फाइटा ओ हासुत आवा पेमा पैसा बेबाद नो सिनि महाराजानि ओ हानोसों ताइसु किफिल मानन बागै जों जतनो पालबाखगा लगरिलायनाय सिरपुसनि थैनांनो जों चाके हागे बुथामि क्लांनान बागै जों दिनरो गोसांमा हिया सादु मते हिया बेखौनो सोंरो फाइलायजा खाइन बागै नों थानियाव सारि पंजरनो ओ किसा पक कसरिनो आं नों थानियाव आं कबुं मुनारगै आं कबरन मथका ति प्रमोट